खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। सोरखारि साख्रिनि थाखाय आलादा आलादा सायख' आनजाद लिरनांला। सोरखारा मोनफ्रोमबो विधानसभा बियाबाव गंफा गंफा इंराजि बिजोंनि फरायसालि गायसनगोन। अखिल गगैया जब मेलानि हेंथायै विधानसभानि बायहेरायाव सोमावसारदों। ओम बिरलाया आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि डिजिटेल टिभि बेखेवबाय। रासियायाव कर'नानि गाज्रि गोहोम 6 लाखनिबो बांसिन थैबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। खामानि गैजायै बेकार आरो सोरखारि साख्रिनि थाखाय थियारि खालामनाय लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां। आसामाव दानिफ्राय आलादा आलादा बिफाननि थाखाय आलादा आलादा सायख' आनजाद होनांनाय नंला। एपिएससि आरो इउपिएससि बादिनो मोनसे बर्डआसो गासैबो सायख' आनजादखौ खुंसिगोन। आसाम विधानसभाया सोलिगासिनो थानाय गोजां बोथोरनि जर'खा जथुमाव आसाम सोरखारा बेनि थाखाय मोनसे बिल लाबोबाय। मिथिनो हानाय बादिब्ला आसाम सोरखारा दा आसाम डाइरेक्टर रिक्रुटमेन्ट कमिशन फर एनालगस पोस्ट्स इन क्लास 3 एन्ड क्लास 4 बिल 2021 खौ बिस्तिबारखालि सदनाव दैखांबाय। मिथिनो हानाय बादिब्ला सासे बिजाथिया बबे बिफानाव साख्रि नागिरो बेनि सर्त थागोन। बबेखानि 1 लाख थिसनथायाबो बे गोदान खान्थिनि गेजेरजों जानायनि बाथ्रा। मख'नो गोनांदि बे गोदान खान्थिनि गेजेरजों फैगौ 10 मे खालारनि गेजेरावनो 50,000 लाइमोनफोरनो थिसनथाय होगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सदनाव फोसावदों। बबेखानि जायखिजाया बे सोरखारारि एबा निजायारि फसंथानफोरनोबो दानिफ्राय निजायै सायख' आनजाद खुंनो गनायथि होनाय जानाय नङा होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना बे खेबाव इंराजि बिजोंनि फरायसालि गायसनगोन। रायजोनि मोनफ्रोमबो विधानसभा बियाबाव गंफा गंफा सिबिएस फरायसालि एबा इंराजि बिजोंनि फरायसालि गायसनगोन। प्राइभेट एबा बे सोरखारि फरायसालिफोरजों जुजिनो थाखाय मोनफ्रोमबो विधानसभा बियाबावनो इंराजि बिजोंनि फरायसालि गायसनगोन सोरखारा थांखि लादों। ओरैहाय बेनि जुनै रायजोआव असमिया रावा खैफोदाव गोग्लैगोन नामा? बे सोंथियाव गोबांनि गेजेराव सिखांदों आरो गोबाङानो गिखांनाय फोरमायदों। नाथाय बेनि खेंफोरथि होदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि असमिया रावखौ आजावना लायैया बेनि खामानिया फरायसाफोरनि। रावनि थाखाय फरायसाफोर नङा, फरायसाफोरनि थाखायसो राव। मख'नो गोनांदि सोलोंथाइ मन्थ्रिनि बे बानबुंथिनिफ्राय बेखौनो बुजिनो हायोदि राव थांनाय थैनायखौ सोरखारा फाजाया, नाथाय फरायसाफोरनि गोजौ आरो गुन गोनां सोलोंथाइ होनाया सोरखारनि नोजोर आरो थांखि। बबेखानि बे खेबाव प्राइभेट एबा बे सोरखारारि फरायसालिफोरजों जुजिनो थाखाय सोरखाराबो इंराजि बिजोंनि फरायसालि गायसनगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया रोखायै फोरमायदों। शिबसागरनि एमएलए आरो रायजर दलनि आफादगिरि अखिल गगैया दिनैबो आसाम विधानसभानि बाहेराव सोमावसारदों। रायजो सोरखारनि 1 लाख साख्रि आरो जब मेलानि हेंथायै अखिल गगैया दिनै सोमावसारदों। अखिल गगैया दिनै जर'खा टि-शार्ट गाननानै आसाम विधानसभानि बाहेराव सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। बे सोमावसारनायनि गेजेरजों 1 लाख साख्रिया माब्ला आरो बबेयाव होननानै अखिल गगैया सोरखारखौ सोंथि सोंदों। बेजों लोगोसेनो रायजोनि माखासे जिल्लायाव मैया खुंनाय जब मेला नि गेजेरजों लेखा गोरों खामानि गैजायै लाइमोनफोरखौ सोरखारा लाजि फोनांदों होनना दाय फोनांदों आरो मैयानि जब मेलायाव मोनबेसे मासि दंमोन बेखौ सोरखारा रोखा खालामनांगौ होननानै दाबि खालामो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चार्टार फ्लाइटआव गिदिंब्लाल' जानाय नङा, 1 लाख खामानि गैजायै लाइमोनफोरनो थिसनथाय होआब्ला गोजोनै थाहोनाय जानाय नङा होननानैबो अखिल गगैया रायजो सोरखारखौ हुमखि होयो। बेखौबो मख'नो नांगोन दि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै एपिएससि निफ्राय असमिया रावनि आयदाखौ बोखारनायनि हेंथायै अखिल गगैया बिस्तिबारखालिबो विधानसभानि बाहेराव सोमावसारदोंमोन। लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया दिनै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि डिजिटेल टिभिखौ अफिसियेलि बेखेवबाय। आसाम विधानसभानि सेन्ट्रेल हलाव खुंनाय मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया आसामनि लेजिस्लेटिभ डिजिटेल टिभिखौ बेखेवनानै होयो।
लेजिस्लेटिभ एसेम्बलि डिजिटेल टिभि बेखेवनानै आसामाव दावबायफैनाय लक सभानि बुंथिगिरि ओम बिरलाखौ दिनै आसामाव गार्ड अफ अनार होननानै बरायदों आरो मान बावदों। मिथिनो हानाय बादिब्ला ओम बिरलाया दिनै लेजिस्लेटिभ एसेम्बलि डिजिटेल टिभि बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि लकप्रिय गपिनाथ बरदलै, भारत रत्न भुपेन हाजरिका, भारत संबिजिरनि बिफा बि.आर. आम्बेडकारमोनखौ गोसोखाङो। रासियायाव कर'नानि गोहोमा जोबोर गाज्रियै साग्लोबदों। सासेनिफ्राय गुबुन सासेनाव गोख्रै सन्देरनायनि जाहोनाव गोबां थैग्लुंदों। बावैसो सिगाङाव मुलुगनि गेजेराव ब्रैथि सारियाव थानाय हादोर रासियायाव कर'नाजों थैनायनि अनजिमाया 2 गुन बांनानै आथिखालाव थामथियाव जायगा मोनफिनबाय। मख'नो गोनांदि रासियायाव कर'नाजों थैनायनि बिबाङा सिगाङाव 3 लाखमोन, नाथाय आथिखालाव बेनि 2 गुन बांहैनानै 6 लाखनिबो बांसिन जाहैबाय। नोजोर होनो गोनांदि कर'नाजों थैनायनि फारिलाइयाव दासिम आमेरिकायानो सेथियाव होनजायो, नैथियाव ब्राजिल आरो ब्रैथियाव भारत। बेनि फारिलाइया ओरै: आमेरिका 8,02,069, ब्राजिल 6,19,091, रासिया 6,01,000, भारत 4,78,759। नाथाय बयनिख्रुइबो बाङाइसिन थैनाय हादरफोरा जादों भारतनि नसुं हादोर भुटान आरो ग्रीनलेन्डआव साथामल'। बयनिख्रुइबो बांसिन नोजोर बोनो हानाया जादों चाइना हादोर, जाय चाइनायाव 2019 मायथाइयाव कभिड-19 जोनोम मोनग्रोदोंमोन। बै चाइनायाव कर'नाजों थैनाया दासिमाव 4,636 ल'। ओजोंहाय माकाव हादोराव दासिमबो सासेबो थैयाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।